जिल्लानि उरियामघाट ओनसोलाव थानाय बड'सा क्लाब आरो के बर' लाइब्रेरिनि बानजायनायाव आरो बे ओनसोलाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद आरो हारिमु आफादनि जथाय हेफाजाबजों खुंनो लानाय रंजालि बैसागु फोरबोआ देग्लाय 25 बोसोर आरो बे 25 बोसोरनि रुफाथि मायथाइ फोरबोखौ फैगौ मे दाननि 12, 13 आरो 15 खालार खालि खुंनो लानाय जों थाग थियारि खालामनाय जादोंमोन। नाथाय आथिखालाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय जे दावहा, बे दावहानि थासारिखौ नोजोर बोनानै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि दख'र हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा बयखौबो खावलायदों जे जोङो हादराव बिदि थासारि जानायाव रंजालि बैसागु खुङोबा बा बैसागु फोरबो खुङोबा जों मोजां जानाय नङा। बेनिखायनो बिथाङा बे 10 खालारनिफ्राय जायफ्रा खुंनो गोनां रंजालि बैसागु फोरबो बा बिहु सन्मिलन दंमोन बेखौ दोनथ'नो थाखाय बिथाङा खावलायदों। बिथांनि बे खावलायनायखौ, बिथांनि बे रादाब बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनायखौ जों मान होनानै जोंनि बड'सा क्लाब आरो के बर' लाइब्रेरि आरो बेनि बर' माहारियारि आफादफोरनि गेजेराव खुंनो लानाय बे रंजालि बैसागु फोरबो रुफाथि मायथाइफोरखौ जोङो बे थासारिखौ नोजोर होनानै दोनथ'नाय जाबाय आरो बेनि थाखाय जों गासैबो रायजो राजानो बे खोथाखौ जों फोरमायनाय जादों। जों फैबाय थानाय समाव बिनि थासारिया गाहाम जायोबा जोङो उननि समाव बेखौ खुंनायनि हाबाफारि लागोन आरो बेनि थाखाय जोङो गाबोन जोंनि बे ओनसोलाव थानाय गासैबो गामिनि दैदेनगिरि बिथांमोन, आफादफोरनि बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै जों बिनि सायाव आरोबाव जों रायजोयैनो फोरमायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जों जायफोर मददगिरि बिथांनिफ्राय रां राशि बा बायदि बिथिङाव जों मदद लानाय जादोंमोन आरो बे मदद लानाय रां राशिफोरखौ जों गाबोननि गेजेराव रायजो राजानो फोरमायनो नाजागोन आरो जायखिनि रां थागोन बेखौ जोङो जोंनि खुंफुं आफादनि जिहेतु बेंक एकाउन्ट दंखायो, बे एकाउन्टआव जों दोननायनि थांखि दिनै जों लानाय जाबाय आरो जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो जिहेतु जोङो जोंनि बर' माहारियारिनि जे दोरोङारि न' आरो जोंनि जे सायनासालि बा जोंनि आलासि गुबुन गुबुन जोंनि मावनो गोनां इसिङारि बे खामानिफोरखौ जों मावजोबनाय जाबायमोन। बेयावबो गोबां हयथ' खरसा थानो हागौ, बेफोरखौ जों रायजो राजानि गेजेराव गाबोन फोरमायजोबनाय जागोन। गोजोन्थों। क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhDनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhDनि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मेथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTechनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhDनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।